जिल्लानि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ गावनि 32 नं भेरगाव बियाबाव रायजो राजाजों बाख्नायजाथाव मोनसे मोजां खामानि मावदों। आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननायाव सोलिबाय थानाय बिटिआर सरकारा रायजो राजानि जौगानाय लाबोनो थाखाय गोबां बिथांखिफोर नाजावनानै खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लानि 32 नं भेरगाव बियाबनि मोन 14 VCDC नि सिङाव थानाय गामिफोरनि मानसि थांलाय फैलाय खालामग्रा गाज्रि जानानै थानाय लामाफोरखौ अन्थाइ बाला होनानै लामा फोसाबनाय खामानिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि इएम दावबायसा बर' बिथाङा। ननाय दिसानि गितिबारि महरनिफ्राय गासै गं 40 ट्रेक्टर, गंनै डाम्पार आरो गंनै जेसिबि गारिनि मददजों खामानिखौ मावफुंनाय जादों होननानै इएम बिथाङा फोरमायदों। दिनै 32 नं भेरगाव समष्टिनि सिङाव मोन 14टा VCDC बे मोन 14टा VCDC नि गोबां गामियारि लामाया अखा एसे हायोब्लानो हाब्रु जायो आरो थांलाय फैलाय खालामनायाव गोबां उसुबिदा जायो आरो गोबां लामायाव बुंनांगोन दिनैसिम स्किम बा बिदि जेबो लामा फोसाबनायनि आसनिया सहैथ'वाखै। दा बेखायनो आं गावनि नाजानायनि गेजेरजों जोंनि दोलोनि दैदेनगिरि मावथि बिथांमोननि हेफाजाबजों सानसेनि हाबाफारि लानानै 14टा VCDC आवबो जेसेबांखिनि लामा दङ जायफ्राव सेन्ड ग्रेभेलिं एसे गोलैयोब्ला बा एसे गारोब्ला थांलाय फैलायाव एसे सुबिदा जागोन बेखिनिखौ नायनानै सेन्ड ग्रेभेलिं गारनायनि हाबाफारिखौ लानाय जादों। गोबां रायजोफोरनि बियो खावलायनायबो दा बेखौनो जोङो मावफुंनो थाखाय नाजानाय जादों आरो जोंनि थांखिया जाबाय जोंनि गामियारि ओनसोलनि सुबुंफ्रा जाहाथे हान्था मेलायाव जाहाथे उसुबिदा जाया आरो सरकारनि जिहेतु आसनि एबा स्किमा बिदि थोथ'वाखै बा बिदि होसोबनो जों हायाखै। दा बेखायनो सरकारनि स्किम फैसान्दि बा फैनायनि सिगांनो जोङो जाहाथे जोंनि इनिसियेटिभजों बा जोंनि नाजानायजों रायजोखौ सुबिदा होनो हायो बेखौनो जों थांखि लानानै बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो जोङो थांनाय बोसोरावबो बेबायदि हाबाफारिखौ जोङो मावदोंमोन आरो देग्लाय जोङो नैबे दिनैनि सानखौ लानानैनो बे खामानिखौ जों एखे मोनसे थांखिजोंनो जोङो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय नाजानाय जादों। गामि हिसाबैथ' बबेबा गामियाव दोंसे बबेबा गामियाव दोंनै दोंथाम बिदि लामा दङ। दा जोङो मोन 14टा VCDC आव गासैबो गामियाव गैया थेवब्लाबो प्राय 60-70 खानसो गामि बे गामिनि लामाया गाज्रिथार अबस्थायाव दङ। बे गाज्रिथार अबस्थायाव थानाय लामाखौनो जोङो दिनै सानसेनि गेजेरजों जोङो खोनो थाखाय बा फोसाबनो थाखाय राहा लानाय जादों। गंबेसे ट्रेक्टर एबा दासिम जोङो ट्रेक्टरखौ 40 खान ट्रेक्टर जोङो हमनाय जादों आरो डाम्पार जिहेथु गामियाव गासैयावबो डाम्पारा हाबजोबा दा बेखायनो डाम्पारखौ जोङो गंनै आरो जेसिबिखौ जोङो गंनै बिदि हमनानै जोङो दिनैनि सानसेनि हाबाफारिजों जों बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय नाजानाय जादों। लामाल' नङा आरो नैबे जोंनि बिटिआर हालामाव गोबां जौगानायनि खामानि मावदों बेनि थाखाय सरकारा जौगानायनि थाखाय जोङो माखासे खामानिखौ मावगासिनो दङ। सोलोंथाइनि बिथिङाव जोङो माखासे हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ। बेनि अनगायैबो आबादनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जों माखासे खामानि मावनाय जादों। बेफार बानिज्यनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जों माखासे खामानि मावनाय जादों आरो जोंनि जि ससियेल एबा समाज जौगानायनि थाखाय बेनि थाखायबो जों माखासे खामानि मावनाय जादों आरो देहायारि जायखौ जोङो हेल्थ होननानै बुंदों बिनि थाखायबो जों माखासे खामानि मावनाय जादों आरो बेनि अनगायैबो जोंहा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टाव नङा माखासे जायफोरा जों समाजजों जोंनि ओनसोलजों गोरोबफानाय डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टफ्राव जोंहा मोनसे जोङो मिशन दङ जेरै पिक मिशन जोंहा बड'लेण्ड सेरिकालचार मिशन हेन्डलुम मिशन गटारि मिशन दा बेबायदि मोनसे मिशन मुडआव जों खामानि मावदों जाय मिशनाव रोजा सुबुङा इनभल्भमेन्ट जागोन बा रोजा सुबुङा बे मिशननिफ्राय मुलाम्फा जागोन। दा आं सेरिकालचारखौ नायो हिसाबै बड'लेण्ड सेरिकालचार मिशन बेयाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि 40,000 न'खरा बे बड'लेण्ड सेरिकालचार मिशनजों थोंजोंहै मुलाम्फा जागोन आरो बेनि अनगायैबो 10,000 जायफोरा जि दानाय लुनायाव रोंखा राखा बा रोङो बा जि दानाय लुनायखौ दासिमबो मावनानै जागासिनो दङ बेबायदि जि दाग्रायाबो 10,000 बिथांमोनहाबो मुलाम्फा जागोन। दा बेबायदिनो जोङो माखासे मिशनफोरखौ लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ जों जौगाहोनो थाखाय जोंनि बड'लेण्डनि रांखान्थि समाजखान्थि गासैबोखौबो जौगाहोनो थाखाय जों खामानि मावबाय थानाय जादों। लामा सामा फाहामनायनि गेजेराव बिदि फोसावनायथ' गैया जायफ्रा गावबा गाव समस्थिखौ मोजाङै नायो समस्थिनि रायजो राजाखौ
मोजाङै सुबिदा होनो नाजायो बिथांमोना बे हाबाफारिखौ गावबा गाव लानो हायो आरो नुदों आङो गोबां EMआनो बा गोबां MCLAआनो लामा फोसाबनाय बा दैबाना होबथानायनि राहा लानाय बा देहा जोथोननि थाखाय मेडिकेल केम्प फाथिनाय दा बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ जोङो लानाय नुदों आरो आंबो बिदिनो मेडिकेलनि बेलायाव मेगननि ट्रिटमेन्ट आरो केन्सारनि ट्रिटमेन्ट बेखौ माखासे NGOनि हेफाजाबजों आङो मावगासिनो दङ। थांनाय बोसोराव जोंहा 19 VCDCआव जों मेगननि फ्रि आइ ट्रिटमेन्ट केम्पखौ जोङो फाथिलांबाय आरो देग्लायबो 2 VCDCआव अलरेडि फालिलांनाय जाबाय आरो 16 जन जायफोरखौ मेगनाव अपारेसन खालामनो गोनां बिथांमोनखौ आंनिफ्रायनो खरसा होनानै 16 जनखौ अपारेसन खालामनानै लाना फैनाय जाबाय आरो सोलोंथाइनि बिथिङावबो जों माखासे खामानि मावगासिनो दङ। बेबायदिनो आबादनि बिथिङावबो जोङो खम समनि गेजेराव माखासे एवारनेस लानायनि हाबाफारि जोङो लादों। दा बेबायदिनो माखासे खामानिफोरखौ जोङो मावगोन। दा गासैबो MCLA बा EMफोरा सोरबा मावाबो जानो हागौ नाथाय मावनो गोसो जायोबा हायो।